I believe I can. Suatu moni batra, rencana baca tulung benten iseni genanwa, jaga tangan jisuni me serga puria.
जोङो जुदि होसायनो सोरखौबा फल' खालामदोंब्ला बैनि लाइफस्टाइल बियो जोंनियाव मा जायो बियो रिफ्लेक्ट जायो दा जों बुंदों जों ख्रिस्ट'खौ अनुसरण खालामो ख्रिस्ट'खौ जोङो फल' खालामो अब्ला मानो जोंखौ ख्रिस्ट' बायदि नुवाखै दा नाय आं बबेनिफ्राय फैदों आं थिगावनो दङ खोनासं ख्रिस्ट'आ जों जुदि ख्रिस्ट'खौ अनुसरण खालामदोंब्ला जोंनि जिबना ख्रिस्ट'नि बायदि जानांगोन ख्रिस्ट'आ संसाराव थांना थानाय समाव बियो जेब्लायबो मा खालामदोंमोन गावखौ बिफा इसोरा मानो थिनहरदों बेखौ बियो बावगाराखैमोन बेखौ बियो मावै थांनानै थानायमोन दिनै जों साबेसेबाङा बे बाथ्राखौ जोंनि साननायाव दोनथा जों मोनथिगौ ने जिसुआ मोनथिगौमोन मानो फैदों मा मावनो फैदों आरो गासैनो खाबुआव बियो बेफोरखौ मावदोंमोन दिनै जों मोनथिगौ ने आंखौ इसोरा मानो थिनहरदों आं मानो दङ जोंनि गोबां बे बाथ्राफोरखौ बावगारनानै गुबुन जेनि थाखाय जोङो गैथारा जेनि थाखाय जोङो बेयाव फैथाराखै बेफोरावसो जों बेस्थ' जानानै दङ आरो दिनै बे इसोरनि इच्छा नङा जोङो इसोरखौ मिथिबायब्ला इसोरनि इच्छाया मा आं मानो दङ आं बुहुमाव मानो दिनै बेयावहाय बे समाव आङो थांनानै दङ बेयो मा इच्छा खालामो बेखौ जोङो मा खालामनांगोन जों मिथिनानै बेखौ मावनानै थांनानै थानाय इसोरनि इच्छाखौ मावनानै थांनानै थानाय बेखौ इसोरा जोंनिफ्राय नागिरो बेनिखायनो जिसुआ बुंनाय माथाइनि 7 बालाफोरनि सिरियाव आंखौ होननानै गाबज्रिनाय साफ्रोमबो सोर गोरलैयाव हाबनो मोनगोन बे नङा सोरनो जायफोरा संसाराव बिफा इसोरनि इच्छाखौ मावनानै थांनानै दङ